गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायना लागोन जालायबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय ओरैनो सुंथाब मोनसे भिडिअ लाना फैबाय आरोना लोगोफोर ओरैनो थास्लायस्लाय मोनसे भिडिअ लाना फैबाय आरो राजाजों आंजों ओमफ्रायो ओरैनो जानाय लोंनाय बानायनाय बिदिनो भिडिअ आरोना ओमफ्राय नोंथांमोना जुदि एसेब्लाबो मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय नायलांबाय थादो ओमफ्राय मोनसे खोथा आरोना लोगोफोर सानैसो भिडिअ बानायावनो सानै साथामसो आं साबस्क्राइब खालामलायबाय आरोना लोगोफोर आङो भिडिअ लाबोआ नङा लाबोबाय थागोन ओमफ्राय गोबावजोंबाबो लाबोगोन आरो लाबोनो नाजागोन नोंथांमोननि गेजेराव बांद्राय मोजांथ' भिडिअ लाबोनो हाया थेवब्लाबो जाखिनि हायो बेखौनो नाजानानै एसेब्लाबो मोजां खालामनो नाजानानै ओमफ्राय नोंथांमोननि गेजेराव लाबोबाय थानो नाजागोन आरो बांद्राय थाब थाब लाबोनो हायाबाबो एसे साननैसो उनाव बा सप्तासे उनफ्राव लाबोगोन आरो ओमफ्राय नोंथांमोना साननाङा जे आंखौ भिडिअ लाबोला होननानै ओमफ्राय बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर थुदो नै दायो राजानो मेथाइ लाबोदों तेरे मेरे नुबाथ' खुसि जागोन बे फै राजा फै टाटा जानबा फै टाटा जानसै मोदान जोब्बायसैलै राजा आयु जिलांजोब्बाय ह गैलाहाय बिराद जिजोब्बाय ना बिदि जादों टाटा जादो दै टाटा जादो फैदो मामबो जाखांबाय ने फुंनि राजा टाटा जाबाय जाजोबनाङा दै उदै गाज्रि जायो बांद्राय टाटा जाबा मैयाबो जादों नों पेकेटसे ओमफ्राय सामफ्रामबो पेकेटसे नांखागौ दायो अखा हादों आरोना लोगोफोर ओमफ्राय एसे गरम आरोना अखा हादोंबाबो हबदों ओमफ्राय दायो अखा हानायनि मालपवा सावनो नागिरदों आं लोगोफोर ओमफ्राय नायलांबाय थादों नोंथांमोना सावहैनोसै आङो राजाखौ मेथाइ जाहोग्रोनानै मालपवा सावनोसै आरो आं दायो जा दे आखाइखौल' जादो आखाइनिखौल' जादो दै आं दायो फुंनि ओंखाम जानो नागिरदों आरो लोगोफोर नैयाव दङ जोगोनार मटर लाब्रा ओमफ्राय नैबेयो दिंखियाजों आलु एवनाय आरो लोगोफोर आं दहाय जायाखैमोन राजानोसो दौग्रोदोंमोन आरो ओमफ्राय नै जाखांनानै दायो आथा लगायबाय आङो मानो होनबा मालपवा बानायनो नागिरदों आरो आं दिनै मालपवा बानायनानै नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों आङो न'आवनो बानायनो नागिरदों आरो दिनै बेयाव दङ आथा ओमफ्राय आरो सदा होबाय एसे ओमफ्राय संख्रि एसे होबाय ओमफ्राय सिनि एसे होबाय ओमफ्राय दायो गलायनानै लाबाय मोजाङैनो ओमफ्राय नै एखेबारे मोजां गलायखांनानै आं दायो सावनो नागिरबाय आरो लोगोफोर सावनोसै
मोनसेया थबगांगां जालायदों लोगोफोर बे साबसिन जादों नै दायो मोनबाय आरो लोगोफोर खांबाय ओमफ्राय आरो नै मोनसे हरखांनानै मोनसेयाबो मोनबावबाय हरनायखौ दिन्थिलायासै आं लोगोफोर ओमफ्राय दायो खांनोसै आरो लोगोफोर जारावरौ जाबाय नालाय भिडिअ'आवसो एसे फुरदांदां नुबावदों जि मोजां नुखादों ओमफ्राय नै आं बेबायदिनो बानायनानै जायो आरो न'आवनो लोगोफोर मा होनदों सिथा नांगौ सिथा नांगौ सिथा आं दायो मालपवा जाखांनाय लोगो लोगो ओंख्रि संलायबाय लोगोफोर सानजौफुनि बोरमा बेदरजों आलु बारा जेबो संला बे मोनसेखौल' संसै आरो लोगोफोर नै मोनसिगोनानो लोगोफोर बे दैया रानबाथाय दसे खोबनानै होबावनोसै आरो आङो गोदौबावथोंसै नै मोनबाय लोगोफोर दायो गामला फिसायाव हायख्लायनानै लाबाय आरो आं लोगोफोर ओंखाम जानोसैलाय लोगोफोर जोंहा मोनबाय नालाय गोथाव नुबायना लोगोफोर आङो जि खननो नागिरदों ओंखाम जाखांबाय आरो लोगोफोर दायो जि खननो नागिरदों आरो आं दायो खनबाय आरो एसे ओमफ्राय एसे दंबावो गस्ला होमबा आं खनबाय थानोसै लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय